बेलासिनि गोजोननाय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै फाथो नायबायनाय जादों आङो। फाथो रबिबारखाय मा खालामनानै थागोन साननानै फाथो नायबायलाबायफैदों। ओरैबायदि अन्थाइ गोलैबाय, बार अखा, बिनि दारैनो गासै फाथोआनो नैबे गोजौनिफ्राय हाया दुद्रुबोयो, गोजावबोयो माने फैजोबबाय। ओरैबायदि गोजौमोन बावहाय नै दंग' जालायलांखाबाय हनै दंग' जालायलांखाबाय। बेखौनो नायबाय दा नै ओरैबायदि फबबाय नै आंना फाथोआ नै ओरैबायदि मोजांसैमोन मा होनला थिखा बै गोजौनि हायानो ओरै फैयैहाय फबफैजोब्बाय माखासे, नङाब्लाथ' ओरैबायदि मोजांसैमोन। नै नायनि अब्लाबो बेसेबां मोनो। फाथोखौ नुलायले नै नै ओरैबायदि दंग' जालायबाय नै ओरै गोजावलाङो नै ओरै रानलांबाय नै ओरैबायदि दंग' नै गोजौनिफ्राय फैजोबबाय, गैला नै फाथोआनो गरसेबो फांसेबो।